नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो दा माने मोजाङैनो दंथ'यो आरोना ओमफ्राय आङो दा माने भिडिअ लाबोनायाव अनेक खम जागासिनो आरोना दा माने भिडिअखौनो बानायनो इन्टारेस्ट जाया गोसो गैया बिदि जागासिनो आरोना ओमफ्रायो होमबाबो लाबोबाय थागोन आरोना ओमफ्रायो आंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय आं दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेयावहाय मानो थांगोन नोंसोरनोबो देखायलांबाय थागोन नायलांबाय थाबानो मिन्थिलांसिगोन आरोना मानो थांगोन न'आवबो रावबो गैया थांसै आरो आंहा दा बिबाराबो जि मोजां बारजोबदोंना Sinobra sama dai bang. Jadi. Jadi. Kita lagi tentang jurnal arena. Apa itu tentang modangan Oka haneयाव बार बिराद मोजां बारनानै दं आरोना बिराद मोजां नुखायो बेसेबां गिलिर थायो होनदों 60 नङा होमबा आयौ 60 जायखौ नङा नों सिद्दा थाथार नङा दा बे बुस्थु दोननाय ओलै खायलें जादों ए र'लाय आं जिराव थानाय बायदि मोनाखै ए जिराव थाबायना थादों बोरै खायलें जायोबा 60 का सिद्दा जायगायाव थानाया नङा ओरै सिद्दा ओरै नांगौ जागासिनो एदा जानो फुङाव जौ लोंदो नामा लोङाखै आइ बुजिनायबाबो सिना नोंना ए जायाखै सिगांना जेबो जायाखै जेबो जायाखै दे ओमफ्राय दा भिटामिननि बिदिबा ओमफ्राय गथ'आ रायलायनो रोङा जिरायनो रोङा दानिया बेबायदिजोंनो माबाजोबसै दा नायाबानो जाबाय एसेल'सो जि मोनोना आरो माने सासे आरोलाय नोंनि न'आनो दे